होनलाय। जाव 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 होन। बागाना फाथैबारि। ओरै थांबा राङाफारा मोनहैयो, ओरै थांबा माइनावफारा, पाहारनि। माथो बस्थासो गानना फैयो। हेलौ लोगोफोर, दा नै मोनसे लकेसनाव थांगासिनो दङ लोगोफोर। स' बे लकेसनाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर, मोनसे फिसासा स्क्रिप्ट, गान्द'ला राजा साउथ सर्ट मुभिखौ शुट लानो थांगासिनो दङ लोगोफोर। स' बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानबाय। स' आसा खालामो नोंथांमोनाबो नायफालांबाय थागोन होननानै। स' नायलांबाय थादो। मा मा होनो लोगोफोर? थ' चलो। फ्रेन्ड्स, दैमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायलायबाय। स' लोगोफोर, नै मोनसे शुटिं लानो थांगासिनो दङ। स' साहा लोंग्रोबाय, साहा लोंना थांनोसै। बेवहाय माखासे मानसिफ्रा नै शुटिं लानो नागिरनाया मोनफैजोब्बाय। स' दसे उनावनो शुटिंआ सोलिसिगोन। स' शुटिंखौ दिनै देखायनो हानाय नंला लोगोफोर, नेक्स्ट जेथिया शुटिं जागोन बेखौसो देखायनो हासिगोन। स' बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय, बाय बाय।